38 जुलाईबारी कॉन्स्टिट्युएन्सी मन्त्री शुक्लाचरण नुवातियानि एरियाव जुलाईबारी आरती ब्लक श्रीकान्तबारी पन्चायतनि बिसिङाव श्रीकान्तबारी रुट टु कस्तरायपारा लामा वागजाक मालबुं थांलायस खालायमालिया ताबो कायरामपारा वाखिरायरामपारा बांबुरायपारा कायथामपारानि तंकस मुलुगराव लामा हामिनि बागै थांलायस खायनानि बेलाय जोंजाल गलायलायजाक ताबो बिसि ब्रुम न माहाय दिप्रासारावनो बावरिबै थांलायो आमचानि नेता हिंजानाय राव बिसि थाङो बिसि फायो इलेक्शन गाना फुरके कक गाहाम बिरलायो कक गाहाम बिरलायो दिप्रासारा एमएलए नेता मन्त्री एमडिसि र फियाबा दिप्रासारनि हामख्रायनि बागै कक सालांनाय हामचायो दंनाय मन्त्री शुक्लाचरण नुवातियानि मकलक लायजागलिया और लाहार आमजायनि लुगरक लाहार का गबाय वो थाङै बाजावै आमजायनि लुगरक मन्त्री शुक्लाचरण नुवातियानो कक चालायखा और लाहार दागि दागि सिनामनायनि बागै तंकसं तंनाय लुगरकनो फासे हाफांनि बुखाक्तै जुदा जुदा गोबांमा प्रजेक्ट रक रिजागै दङ फियाबा कायरामपारा वाखिरायरामपारा बांबुरायपारा आमजायो लामा गायसा सनामजायनि बागै आमजायनि तंकसं लुगरक दंनाय खादोमुं फुरुंलायखा आमजाया दंनाय एमएलए मन्त्री एमडिसि रकनो तै आमजाया दंनाय मन्त्री शुक्लाचरण नुवातियानोबो खादोमुं फुरुगै दिनै लामा हामिया लामा केपेक लामा गोबाय जागाव फायबै कक गोजालायखा मन्त्री शुक्लाचरण नुवातियानो दिप्रासा गामि आम ग्रों ग्रों थायोनो लामानो दैबै लाहार कासलायो रुट ब्लक थायमानि नुगजागो फियाबा अ जुलाईबारी कन्स्टिट्युएन्सिनि दंनाय आमजानि तंकसं लुगरक कायथामपारानि लुगरक लाहार कासयावै नायसेंसिनि नायसेङै आमजायनि मन्त्री हिंजांनाय शुक्लाचरण नुवातियानो नायसेंमां अ लाहार बफ्रा सनामजांनाय नै दिनै खादुमुं फुनुगै लाहार गोजाराव बाजालायखा बाहायखे अ लामा सनामजांनाय सानथाय सानकेसि सानथाले माननाय मानथायनो सोकेसि मानथाले माननाय हिनमाहाय लुगरक ताबक गोरों गोरों थायो लाहारनो दैबै रुट ब्लक खायमानि नुगजागो लाहार कासलायमानि नुगजागो दैनि बागै लामानि बागै जोंफोरनि बागै बाक्साबा गला बुकजा खुं आइसिसिनो बुमा बटल हिंजानाय राव ब्रै बटल हिंजानाय राव गला बुकजा रुबाय लाहार कासलायमानि दैनि बागै लाहारनि बागै जोंफोरनि बागै गैयाबा गोदोगमा बिसि रमैनो अ लाहार सनामजाया अ गामि आमजायो नायसिंसिनि नायसेङै जिरिसिनि जिरिगै सानसिनि सानै अ लाहार सनामजायनि बागै दिनै लामा वागजाक लामा केपेक लामा उतला जाजाक ताबक बाहाय थांलाय सख्लायनाय बाइक लायमिया साइकेल लायमिया मालखुं लायमिया ताबक बाहाय हातिराव थांनानै बाहाय रोंनाव थांनानै मानलायजाक उतला जाजाक ब्रनि थांलाय सब खालायजांनाय गामियाव हाबजांनाय दिप्रासारनि अमदे हामख्रायनि कक अमदे हामख्रायनि मांफिलि बेसि ब्रुम ब्रुम गामि आमचायरगो थाङै बुथ सालायो आसु खामलाय मानानि बागै मन्त्री जाना बागै एमडिसि जाना बागै एम जाना बागै सिएम जाना बागै एमएलए जाना बागै सागारे तिनि तुमान बागै मिडिया रावना दिखोमोन कर पहिला फाइनाय मिडिया ताखुरावनो ननो बारखिना खाकसांखा हामबाय मारगो दिनै लामा अबस्था हामिया न फुनुंनानि बागै जतनि मकक लायनानि बागै ननो कबक जामानिंगो दिनै कायरामपारा वाखिरामपारा ए बंबरायपारा बंबराय दिंखामो बंबरायपारा तीनटा पारानो रोंगै मकाइसा एमबिसिसि रोड श्रीकान्त पारानि स्नि रोड अबबो yang कस्तरायपारा रोड अजरा मो पागो एमबिसिसि रोड प्राय 2.5 किलोमिटार आधा किलोमिटार थागला कायरामपारा पर्यन्त 2.5 किलोमिटार
दना याने अर्ग हिसाब खालामखाखै दना 5 किलोमीटर हयते 6 किलोमीटर रास्ता abo नष्ट अंजाक जों थांलाय सङै मायानि कारनि बागै ननो media दाखौ खरकनो ननो माकबक मानि मारिं मानि अंगो लामा हायावनि कय बছर काखना थांनाय 2024 या 2025 नि 2023 नि 25 याखौ 2023 नि लास्ट डिसेम्बर नभेम्बर डिसेम्बर रास्ता स्नामानि जे देसिं रास्ता स्नामानि आरो 2024 जे प्लाट उखा पूरा 2025 आज पर्यंत कोनो रास्तानि मेंटेनेंस बो खाइजिया रास्ता नायबो नायफाइजिया आकान मागे अवस्था हामियाव थाखा रास्ता कोनो जों थांनासो खेमालिया बाजार थाङै मुइ थाइ फाइजानानै उंथ' गारि थिसाइ थांनाय मालिया गारि दंसाइसि मा थांनाय लाइसिगो इनके कष्ट नांला लेखा माइरं तुइ जानोबो निजेनि साबागो इसे जों नगो तुइ फेगे माइरं पाइ तुइ जाना नांखा त डिजिटल जगत जतन जों तुमा सानाय साबागो जों आज पर्यंत बाजारनि माइरं बस्ता बागै गारि थामियाज गागो माइरं बस्ता बागै जों पार्क लागे जों नगो तां जाना नांखा आबाय अवस्थानि कारनि बागै अब तेगिराला कोनो अफिस रगनो एप्लिकेशन अर्डर रखा जों अफिस गबो तारा सानानि कुबैखौनो साना थांगो जों अफिस रगनो जों मा खाया थांगा देंखनिक्लाय लेटार रगना थांगा देंखिखाय दुंग्रा खदि जों मालाय नायग्रानो जों सालाय नायग्रानो हिंगे सिनि जे ताहिनाखौ राजनितिक थांनाय रग बावबाय जों साजाग्राखा दुंग्रा खदि जों समयरग्रा दिहिना साइ दंखा एत बছर समयरखा आज पर्यंत जों केबो फोकास खाया ताबो खानके जों सानानि बाध्यता मांखा म जागानि बु अमा जागानि मुंखै ताबो जों हिनेको श्रीकांत एडिसी विलेज क्वाइफां वाखिरामपारा परेगसिनी जुलाइबारी आरडी ब्लक शान्ति बाजार सात डिविजनल खबजा ओंखे ए रास्ता खानिखानिखाय कायरामपारा पुइला मांजागो एरपरे वाखिरामपारा एरपरे बमराइपारा इन तीनटा पारा खबजागै ए रास्ता गनो पाइथागो ओ लामा तेगै गभर्नमेन्ट थाने ताम सानामसो आं गभर्नमेन्ट थाने गोबां नाम जुमानके मसे तुमा हिनेको सिनी रास्ता जेहेतु ब्रमिनि संगै तुमाबा तिनि गा सब समय तुयानि कारन बागै हर साला घन्टानि सिंग मिनिटनि सिंग हामियावै माना आकान बा हर सालानि बेपारखौ कोनो बिपर आपर ना के जों थांमियाव मन कारन बागै जनो दाति स्नामगेर नानि उंथो हिंगा आं कबक जागो पाइथागोनि सिनिमु आनि सिनिमु कुंजमनि त्रिपुरा आं कायराम पारनि बरो सिनि आर किसा सानामचंगो सिनि मन्त्री आत्रि जुलाइबारिनि सिनि मन्त्री खासुकसा शुक्लाचरण नुवातिया आबनि फिल्ड आन्डार सिंग क्लाइगो ओ एरिया ओ लोकेशन जों कप माथने दनो रहिमन बेपार के लामा चाया के जों कस्तराय तो ओखेरान तो कायराम तो माइना श्रीकांत PWD route यारो मेयो रो जों थांलाय स जायां तो या ना सामबादि निसिम जों मारे हा बन प्रॉब्लम के ते सारा तो चनि तुइफो प्रॉब्लम तुइफो मानुया ओ काति थांन के साल तुइ साराव थां खाय मानो एखे गारि रावबो समालाव गाबोन बो या जों कष्ट हमसा कष्ट खाय तो मनि आबारे हिया जों सामबादि रनो मारे हा ओ लामा हामिया नि कारण अफिस रग कोनो एप्लिकेशन अर्डर राय नायखा अब रिनि मनो रिपाइ मनो माने सासने खे बदि माबाय जों चियानाकै हे नष्ट हन थाउ इनके बो पिस खे मसे 200 ताफा काया आखे बे बास के खेरे ओ इनका बो या बो बाइले वाते फैके से काउखलै थाउ इनके जों बेखे सा बस जों बस तुमसे काम के खेरे या इनके नाइदे दे जायंखा बा तावनाय दे जायंखा बो जों सामाया जरा नाय तोनाय सि तोनाय तोंखे बनो नाय कामा के खेरे मा हिया जों काबोना अम बो एरिया बखे श्रीकांतबारी एरिया कोइफां श्रीकांतबारी विलेज ब्लॉक है जुलाइबारी आरडी ब्लॉक मिसिं क्लाइयोना गा नने एरिया नि एमएलए मन्त्री र कोनो बेराय दिनाय फेका बो तो रो सामु तावरियो के बरो सासनै फायो आसाना लामान बो तो नाया महाबो नाया
Amtege government thani tam kok sanam so. गभर्नमेन्ट थियो जों सान जुमखा जेबल जों एदिसिम सिंह का लामा से हांग्रा yang bo के बार बेजा के मातो जेबो एदिसि इनके लामा से चाया तो लामा चाया इनके एदिसि से इनके लामा से चाया बो लामा चाया इनका बोले एदिसि हिंसे जोंमा हा अबंग बो या जों गभर्नमेन्ट नो बार इके नाइसले सहा के फमा तुम देखे फहा जेबो एदिसि से के मामी लामा से चाया उनपे अब से एक नंबर जिनि समुखा Mo para ni bung kha. बंगरे पारा Ka nin sinimo. आइ म दरन जइरि आं